Hello लोगोफोर गुड मर्निं दायो जोङो शुटिं दं आरोना दिनैहाय ओमफ्राय आं बिराद थांबाय दङ ओमफ्राय आंखौ न'आव फैनानै लिंथारबाय ममिताया ओमफ्राय दायो थांबाय थानोसै बक्स लाबाय जा ओमफ्राय स्पिकार लादों नायलांबाय था लोगोफोर दायो ममिताया आंखौ रागा जोंदों साइकेलजोंसो दै बिसोरो दिनै बेलेगाव थांनो गोनांमोन ओमफ्राय बिसोरहा टाइम मोनासिनो आरोना आंखौ दायो जों बुंनानै हरबाय आरोना ओइ बुंनानै हरबाय जोङो ओमफ्राय बुंनानै हरनायखाय इसोरखौ जेरावखि जाना फरायो आरोना ओइ ए मायाव दंमोनलाय साइना लोगोफोरजों दायो बुंनोनो मोनसै आरो दे बुंनांगौ जासिनो खोमा दाबो जायाखै जोंखौ इमान खिदाव खिदों थाइसे मादै जोङो दे माला मादै जोंखौ रोंबावसो आं सिखायफेराखैहाय ओमफ्राय गरमाव दायो माबायदि मोनखो ममितायासो फोरमायना होदो दे ओइ बालि मालाय गरमजों मा जादों दिस्टार्ब दायो लोगोफोर थांबाय थानो सानना नायलांबाय थाबाय जोङो थैहां दायो जोङो दुगामानिनो मोनफैबाय ओमफ्राय बिसोर ओंखाराखैमोन जिखौ नेबाय जोङो ओमफ्राय लोगोफोर आं मोख्रायाबो दंफैयो आं मोख्रायाबो दंफैयो एक्टर मोख्रा दायो जोङो थांगासिनो दं नै सासेया गामि नुवाखै दायो दंफैयो मा जायगाथाय हामब्राय ना मा होनो हामब्राय नों लावथि गामि लोगोफोर एसेया दायो बेहाय लानोसै आरोना खावसे भिडिअखौ गथ'फोरखौहाय आंहाबो माबा बनसासखौ बारा सिखायदों नायनो हाया नामा नायनोबो रोङा बिदिब्रा गानखौ Hello guys, ये देखो भाई हमारा भाई वो वाला मेरा भाई गाना बजा रहा है ये मेरा कैमरामैन और इधर हीरो और हीरोइन ये देखो कैमरामैन हीरोइन ये वाला हीरो और गाना बजाने वाला इंसान नहीं है मेरा दोस्त है नहीं भाई है मेरा और इधर देखो ब्लॉग वीडियो लाने ऑन साइड आ रहा हूं guys, saya mencoba terus berlalu. Angana good good जाबाय माने माने हाबजानाव फैया आरोना सिलांखौ ओमफ्राय बे वाटारफुलखौ हाबजानो होनो आरोना good good आरोना ओमफ्राय
दिनै फैलायबाय लोगोफोर माने भिडिअ बानायनो फैदों आरोना बिसोरो लेंबोबाय थानायखाय आंबो फैबाय दायो दिनैहाय मानसिफोर गैया नै बारा सिख्लाफोर दङ फारबो सिख्लाफोर गाइस दायो जों हाजोनिफ्राय फैबाय आरोना नै ओमफ्राय जि गोबाव जाबायमोन बेहाय थाङैया बेहायबो एसे शुटिंखौ शुटखौ लाहैबाय ओमफ्राय ओरै एसे ससनो होनोसै आं ओमफ्राय दायो जोङो न' थांसै ना बुम न' थांसै ना आङो बारा देखायासै दै भिडिअ दंखायो नालाय आं सिफ्लांसाव फैबाय थानाया हाबदानाव फैबाय थानाया आं गस्ला लेथ्रा नांबाय चलो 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 जल्दी चलो इधर आ रहे फिर से गाड़ी लास खालामदोलै मोजाङै गुसु गुसु मबाइलजों खोबैनां दा जाबाय दे भाई इतना सिखाना पड़ता है क्या ओ हीरोइन जी इतना सिखाना पड़ता है क्या अरे यार Start. Start apa? Ya kayak lapin. Oh जायाखै एसे दानबाव दानबाथाय दा अफार जासिगोन माथो होनबालाय आं हाइफिनलाय गोजौ बिदिनो जाबायलै हनैबा थाब खालाम
जाबाय दे जाबाय